আমার দাবি ন্যায্য দাবি আমার লাগে दिनै फरायसाफोरा सोलोंनायनि खथायाव क्लासरुमाव थानांगौमोन नाथाय बिथांमोना दिनै क्लासरुम एंगारनानै दुलाराय फरायसा आफादनि बानजायनायाव आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आवथायाव जिखिनि 48टा 48 कलेज दङ बै कलेजनि इउनियन बडिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि जाय मुलुगसोलोंसालिया बे ओनसोलनि फरायसाफोरनि जिउजों सोमोन्दो दङ बे ओनसोलनि जौगानायजों सोमोन्दो दङ 3-4 बोसोर जाबाय बे मुलुगसोलोंसालिखौ सानै व्यक्तिया धंस खालामनो थाखाय बेनि जि रिपुटेसन दङ बेखौ नस्थ खालामनो थाखाय सानै व्यक्तिया बेवहाय गावनि गोसो बायदि खामानि मावबाय थादों बिनि थाखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा न्याय मोननो थाखाय जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि राज्यपाल बिथांमोननो जोङो बे 2 घन्टा धरनानि गेजेरजों बिथांमोननो जों गोसोखांलाय गथायगोन गोसोखांलायाव जोङो मोनथाम दाबिखौ लाफिदों मोनसे दाबिया जाहैबाय जोङो थांनाय 30 अक्ट'बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि डिग्रीनि 3rd सेमिस्टार जि परीक्षा जि आनजाद बे आनजादनि फिथाइखौ बिथांमोना डिक्लेयार खालामबाय जों नुदों डिक्लेयार खालामनायनि उनावनो बे 3rd सेमिस्टारनि एग्जामाव माखासे बेले बेजेया सोमजिदों जायनि थाखाय हाजार फरायसाफोरनि जिउआव मोनसे गोसोम जोमैया साग्लोबदों बिथांमोना फिउचाराव गावनि जिउ राहा दानायनि थाखाय मोनसे गिख्रंथाव थासारिया बिथांमोनखौ गसंथेदों बिनि थाखाय 3rd सेमिस्टाराव जि मोनसे खेलिमेलि जाबाय जि बेले बेजे जाबाय 3rd सेमिस्टारनि एग्जामाव बेखौ जोङो मोनसे हाई लेभेल इनक्वायरिनि गेजेरजों जाय सुबुङा बेवहाय खेलिमेलि जायफ्रा बेले बेजे खालामनायाव जरित दङ बिथांमोनखौ हाई लेभेल इनक्वायरि खालामनानै थाबैनो आयेननि नोजोराव लाबोनानै आयेननि जिखिनि साजा मोननांगौ साजा होनो थाखाय जों 1 नम्बर दाबिखौ लाखिदों 2 नम्बरा जाहैबाय जोङो आथिखालनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि भिसि प्रफेसर लाइस्राम लाद्दु सिं आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन डक्टर अमिताभ बरुवा बिथांमोनखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोनसे गोजोन फरायनायनि मोनसे गोजोन थासारि सोरजिनो थाखाय जोङो 2 नम्बर दाबिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्त्रि आरो राज्यपालनि जोङो हस्तक्षेप जों नागिरदों आरो 3 नम्बरा जाहैबाय जोंनि दाबिया थामथि जोंनि दाबिया जाहैबाय जों मिथिगौ आसामाव माखासे मुलुगसोलोंसालि दङ नाथाय बिथांमोननि जि डिग्रीयानो होन पोस्ट ग्रेजुएटआनो होन बिथांमोननि पार्सेन्टेजनि जिउ हार 30%ल नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि उथ्रिनायनि पार्सेन्टेज 40% जों मिथिगौ बे ओनसोलाव माखासे जोङो गोबां खैफोद जेंनाजों जों बेवहाय मोगा-मोगि जानांदों जायनि थाखाय दाबो बे ओनसोलाव मोजां सोलोंथाइनि आबहावाया बेवहाय जायाखै ओंखायनो जोंबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जि उथ्रिनायनि हार 40निफ्राय जों 30% लाबोनो थाखाय दिनै धरनानि गेजेरजोंनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जायफोर जोङो दैदेनगिरि दं बिथांमोनखौ जों खावलायदों आरो जोंनि दाबिखौ जुदि आसाम सरकारा थाबैनो मानियाब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिफोर जिल्ला कमिटि दङ जिल्ला कमिटियाव जोङो धरना लागोन आरो जुदि बिथांमोना थाबैनो बेखौ जेंनाखौ सुफुङाब्ला बिथांमोना सुस्राङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नभेम्बरनि लास्टआव जोङो कारिकं आरो क'क्राझाराव जे फैनाय लामा दङ बेखौ जोङो आवथायगोन आरो जों जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बे मुलुगसोलोंसालिनि जेंनाया जोबा बै समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि रोजा फरायसाफोरनि जिउखौ मोनसे सिकिउरिटि होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गणतान्त्रिक भाबै जों आन्दलन खालामलांबाय थागोन।